दुर्गा फुजा सोलिगासिनो दङ रायजो राजा नोंथांमोना आंनि चेनेलखौ दुर्गा फुजानि थाखाय साबस्क्राइब खालामनांगौ। जों जाहाथे बे दुर्गा फुजा, लोक्षि फुजा, काति गासा, दिवालीसिम जाहाथे जों पलिटिकल लिडारफोरखौ जाहाथे जेबो सोंखारिया, जेबो बुङा, सिरि थानांगौ। नैबे दुर्गा फुजा समाव, नै फुजानि समाव जों शान्ति भाबै गावनि हिन्जावखौ, गावनि गथ' गथायखौ लानानै फुजा बेरायनांगौ, लोंनांगौ, जानांगौ, बेरायनांगौ आरो सेंग्रा सिख्लाफोरा ज' फुजा बेरायनानै टाइम पास खालामनानै इन्जय खालामनांगौ। फिल्म नायनांगौ। दा दुर्गा फुजा गोबां जायगायाव बर' फिल्म दिन्थिदों। बेफोर बर' फिल्मखौ नायनांगौ। दा जों राजनितिखौ ज्राब गारनानै जों मोजाङै मोजां दुर्गा फुजाखौ नायनांगौ, बेरायनांगौ, अनलायलायनांगौ, गार्लफ्रेन्डखौ लानानै थां, इन्जय खालाम, लों, जा, बेराय, बोलो खालामनानै ला साननैसो। बेनि उनाव जा दिवाली जोबगोन अखानायैनिफ्राय जेरै हागो फेसबुक, इउटुब, इन्स्टाग्राम, मिटिं जेराव नांलायनो हागोन। दा जानानै देहाफोरखौ स्ट्रं खालामनानै ला, ब्रेनफोरखौ मोजां खालामनानै ला, साननैसो रेस्ट लाथ' रायजोफोर। बेफोरबायदिसो जानांगौ। खिन्थु जों जेसां नांलाय पलिटिकेल लिडारानो जा, माबायानो जा, ससियेल मिडियायाव नांलाय, नाथाय प्रेक्टिकेलि नङा। बुलायनो नाङा, सौलायनो नाङा, होसोलायनो नाङा, बुथारलायनो नाङा। बे जोंनि मोन्थोर जानांगौ। जों जुदा पलिटिकेल लिडारफोरनि सोलोंनांगौ। बिसोरो पेपारावल'सो नांलायो, टिभि मिटिंफोरावल'सो नांलायो, नाथाय प्रेक्टिकेलि लोगो मोनबा अनलायो, लोंलायो, जालायो, मोजां रायलायो। नाथाय जों बर'फ्राबो बेफोरनि सोलोंनो गोनां गोबां दं। रायजोफोर दुर्गा फुजानि लों जा बेराय, सिख्ला लाना बेराय, सेंग्रा लाना बेराय, गथ' गथायखौ लाना बेराय, हौवा हिन्जावखौ लानानै बेराय। बास, न' टेनसन। बाय।